ओइनै बिथिं लांनो थाखाय हनै गंसे ओइनै बेयावनो भारा थाफैबाय थाखायो बिथिंबो दङ एतु स्टुडेन्टफोरा एफालफोरा पार हबो नारे एफालफोरा আহিবলৈ হলে এইফালफोरा ঘুরে এইফাল রাস্তা আছে এইফালেদি ঘুরি আহে এইফালেদি যায় स्टाव जाय एमएलएफोर फैयो देरहायोब्ला जाहाथे जोंनि बे लामा मोनसेखौ मोजाङै मोजां गथ' गथायनि थाखाय बोराय बुरिनि रायजो राजानि थाखाय जाहाथे मोजाङै बानायनानै এনেকা হয় যে এইফালৰ মানুহৰ মাটিখিনি এইফালৰ মানুহৰ মাটিখিনি সামান কিবা দোকানৰ বস্তু এইফালৰ পৰা দলিয়াই দি পঠাব লাগে এনেকা হয় কলেজआव थांनाय हाई स्कुलाव थांनाय हाई सेकेन्डारियाव थांनाय बिथांमोना बा बिथांमोननि गथ'फ्रा बहुत बे मोनसेनि थाखायनो बहुत खस्थ' दबदबी आरो राङापारा जितु बे दबदबीनिफ्राय राङापारा फारसे थांनाय जितु मोनसे गाहाय लामा जितु बे ओनसोलनिफ्रायनो फ्राय 7-8 गं गामिया बे लामाजोंनो जितु राङापारा फारसे थांना बे लामायानो गाहाय लामा जितु बे लामाजोंनो गोबां बिजनेस खालामग्रा बेफार फालांगि खालामग्रा जितु बेनो मोनसे गाहाय लामा जितु दबदबीनिफ्राय राङापारा फारसे थांनाय जितु मोनसे गाहाय लामा बे गाहाय लामायाव गरगरिया मुंनि मोनसे दुब्लि गेजेरनिफ्राय बोहैबोनाय बे मोनसे दैमा दङ जाय दैमायाव जाय दैमानि गेजेराव मोनसे दलं जाय दलंआ औवाजों बानायनाय गेग्रेब गेथेब औवाजों बानायनाय जितु मोनसे दालां बेयाव गोबां रायजो राजाफोरा खस्थ' भुगिनो गोनां जायो बे समाव आं मिथिनानै लानो नाजागोन जितु बिसिबां रायजो राजाफोरा माबायदि खस्थ' मोननो गोनां जायो माबायदि भुगिनो गोनां जायो आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु आंनि खाथियाव सासे गामिनि ओनसोलनि सासे सुबुं दङ बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जे माबायदि खस्थ' मोनो नोंसोर खस्थ' मोनो माने ओरैबायदि मेन प्रब्लेमानो जोङो जेनेबा दाथ' बुंनो थाङोबा फार्स्टआवनो आं बुंसै जे गथ' गथाय फार्स्टआवनो फरायनाय स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय हाई स्कुलाव थांनाय हाई सेकेन्डारियाव थांनाय बिथांमोना बा बिथांमोननि गथ'फ्रा बहुत बे मोनसेनि थाखायनो बहुत खस्थ' जायो दैज्लाङावहाय बेराफारसे बिनिफ्राय आरो किसुमान आइजो माखासे हौवाफोर माखासे बोरायफोर बुरिफोर मैगं बायदिसिना फाननो लांनो थाङो बेयावनो थानो गोनां जायो दलं गैयाबाथाय गैला मालाबा सोरबा बाइकजोंनो गब्र'यो गोलैलाङो बेफोरबायदिहाय जायो आरो बेराफारसे जोंहा हान्था मेलानि थाखाय अबा ट्रेक्टर सालायनो बा ट्राक सालायनो 4 साखिया सालायनो जोंहा बिराद कठिन जायो सिगाङावबो जों जेनेबा इसेबां एमएलए बायदिसिना जोङो पद्म हाजरियामोनखौ देरहा होबाय माबाखौबो जोंनि बर' एमएलए प्रानेश्वर बसुमतारीखौबो देरहा होबाय थेवबो इसेबो नायफिननायाखिसै दिनैसिमहालागै दा मा खावलायगोन सरकारखौ दा सरकारखौ खावलायगोन माने आंनि हिसाबाव खावलायनो नागिरनाया जिथुनिखि दा जा सरकार जादों दा जेनेबा दाथ' थांखाबायानोसै एमएलए फान्डनि माबाया एमपि फान्डआथ' थांखासिगोनानो बेबो दा नेक्स्टआव जाय एमएलएफोर फैयो देरहायोब्ला जाहाथे जोंनि बे लामा मोनसेखौ मोजाङै मोजां गथ' गथायनि थाखाय बोराय बुरिनि रायजो राजानि थाखाय जाहाथे मोजाङै बानायनानै होयो बेमार आजारखौ माबायदि लाङो दा बेमार आजारखौ लांनाया बेनो भाय बुंनाय बायदि जायो दा उपाय गैया ओइनै बिथिं लांनो थाखाय हनै गंसे ओइनै बेयावनो भारा थाफैबाय थाखायो बिथिंबो दङ ओमफ्राय दा एसे टट' बांनायखाय एसे सुबिदासिना जाबाय आरो नङाबा टाउननिफ्रायनो बिहरनो गोनां जायोमोन जोङो हरनि 1:30 1टा 2टा 12टा सानावथ' बांसिनानो बेमार आजार बहुत खस्थ' जों भाराखौबो बारा होनो गोनां जादों भाराखौबो बारा गोनां होनो सानाव जेराव 500 थाखायाव थाङो जोङो 800 700 होनो गोनां जाहैयो जोङो बे समाव दैज्लाङावबा आरोना खस्थ' फैनाय नालाय जितु आंनि खाथियाव सासे फरायसाबो दङ बिथांनिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन इमान কষ্ট ভুগিব লাগে মানে এইটো আমাৰতো এইটো ৰাস্তাৰ যেটো আমাৰ ক'ব বিচাৰো যে মানে বাৰিষা দিনতো বহুত বেয়াকে মানে বহুত বেয়া হৈ যায় এইটো যেটো বাৰিষা দিনৰ ৰাস্তাটো এইফালেদি গাড়ী পাৰ হৈ এনেকা আছে মানে আমি স্কুল যাবলৈ কষ্ট হয় আহিবলৈ কষ্ট হয় আৰু এইটো যোনটো দলংটো ইয়াতো ষ্টুডেন্টৰ পৰা এইফালৰ পৰা পাৰ হ'ব নোৱাৰে এইফালৰ পৰা আহিবলৈ হলে এইফালৰ পৰা ঘূৰি এইফালে ৰাস্তা আছে এইফালেদি ঘূৰি আহে এইফালেদি যায় কাৰটো ভাল ক'ব গ'লে ব্যৱস্থা আছে হন্ততো গাড়ীত গুচি যায় বাৰু যেনতেন গাড়ীটো গুচি গৈ ক'তবা দূৰলৈকে এইফালৰ পৰা দূৰলৈকে ভাল ৰাস্তা আছে এইফালে গুচি যায় কিন্তু এইটো ৰাস্তাটো যেটো আছে আমাৰ গাঁৱত
এইটো দলংটো না আমি পাৰ হ'ব পাৰোঁ না, ইফালৰ ষ্টুডেণ্ট মানুহ ইফালে থাকি যায়, এইফালৰ ঘৰৰ মানুহ ইফালৰ মানুহ ইফালে। কেতিয়াবা এনেকুৱা হয় যে এইফালৰ মানুহৰ পৰা মাটিখিনি, এইফালৰ মানুহৰ মাটিখিনি চামানৰ কিবা দোকানৰ বস্তু এইফালৰ পৰা দলিয়াই দি পঠাব লাগে। এনেকুৱা হয় পানী দিনত, বাৰিষা দিনত যেতিয়া পানী বেছি হয় তেতিয়া। আৰু এতিয়া বৰ্তমান শুকান দিনত বুলি ভালে হৈছে, এতিয়া ড্ৰেইনটো কি কয় এইটো ৰাস্তাটো দলংটো ভালে মানুহকেইটা পাৰ হ'ব পাৰে, আহিব পাৰে, যাব পাৰে, বতৰকেইটা ভাল হৈ থাকে। কিন্তু যেনেকুৱা বাৰিষা দিন আহে তেনেকুৱা আৰু একো কৰিব নোৱাৰোঁ। আমি চাইকেল স্কুল যাব নোৱাৰোঁ, আহিবও নোৱাৰোঁ। আৰু যি কয় এইটো ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মানে ৰাস্তাটো এনেকুৱা বেয়া হৈ যায় যে আমি খোজকাঢ়িবলৈ যাবও নোৱাৰোঁ, পিছলি পৰে। মানে ৰাস্তাটো যে খোজকাঢ়িবলৈ ৰাস্তাই নাথাকে, মানে এনেকুৱা অৱস্থা হৈ যায়। চৰকাৰৰ প্ৰতি আহ্বান আমি এইটোৱে বিচাৰোঁ যে আপোনালোকতো আমি সদায় ভোটবিলাক বছৰে দি থাকোঁ, আমাক অকণমান চাওক, আমাৰ ৰাস্তাটো ভাল কৰি দিয়ক। আমি এইটোৱে বিচাৰোঁ যাতে আমাৰ কি কয় এই ষ্টুডেণ্টবিলাকৰ কাৰণে ভাল হওক, যাতে আমি সেই বিচাৰোঁ। আচ্ছা, আমি ভালকৈ স্কুলটো আহিব পাৰিম, যাব পাৰিম, তেতিয়াহে আমি কিবা এটা কৰিব পাৰিম। थारैनो मिथिबाय जितु गोबां खस्थ' छात्र छात्रीनिफ्राय लानानै फरायसा फरायसुलिनिफ्राय लानानै जितु गोबां ओनसोल नाङैनो जितु बेफार फालांगि खालामनाया गोबां खस्थ' मोनो। बे समाव जितु राङापारा थांनाय, हस्पिटालसिम लांनाय लाबोनाय, देहा रोगिफोरखौ लांनाय गोबां खस्थ' मोननायनि गेजेरजों जितु गोबां बोसोरनिफ्रायनो बिथांमोना भटबो होबोगासिनो, जितु होबोगासिनो, दिनैसिमबो होबोबाय थादों। बे समाव बिथांमोना जितु गोदानै मोननाय MLA, जितु फैबाय थानाय MLA बिथांखौ खावलायदों जे जितु बेयो ढेकियाजुलि समस्तियाव गोलैबाय, दा बिथांमोना जितु जेन नैबे दैमानि दालांखौ जितु गोदानै बानायो बिथांमोननि